Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आं नर्मेलि बेबायदि भिडिअ लाबोआ अब्लाबो दिनै मोनसे प्रब्लेमनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दङ। आं दायो उदालगुरिसिम थांगासिनो ओंखाम उखैबाय नालाय माने मोनसे दखान दङ चन्दननि, दायो थांब्लानो नोंथांमोनहा नुगोन। नैयाव ओरैबायदि मोजां रुटि बानायो, फ्राय जों दैलि जाबाय थायो बेयावनो, नोंथांमोनखौबो दिनै दिन्थिलांगोन। ओमफ्राय प्रब्लेमा जाहैबाय माने आंनि इउटुब चेनेलाथ' अलमस्ट दासिम 3-4 इयार्स जाबाय खोमा। गोबां बेबायदि भिडिअ हगारनाय जाया, मालाबाफोर प्रग्रामफोरनि भिडिअफोरखौ सम सम हगारो। ओमफ्राय आं प्रब्लेमखौ दसेयावनो बुंगासिनो र', माने एसे मा होनगोन बेखौ, लामाया एसे फिसाद्राय नालाय गारि सालायनो एसे डिस्टार्ब जायो नालाय, दायो बुंगासिनो। ओमफ्राय लोगोफोर, आंनि इउटुब चेनेला माने डिमनिटाइज जाबायमोन आरोना। आङो गोबां नाजानायनिबो फिन मनिटाइज खालामफिननो हायाखैमोन। ओमफ्राय आंनि इउटुबार लोगो बिथांमोननाव सोंबाय, इउटुबावबो नायबाय, दायो फिन फाइनेलि आङो आंनि चेनेलखौ मनिटाइज खालामफिननो हाबाय। बे समावहाय आंखौ हेल्प खालामनाय गासैबो लोगो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आङो दायो सानदों माने सम सम भिडिअ लाबोबाय थासिगोन, नङाब्ला चेनेला आरोबाव फिन प्रब्लेमाव गोग्लैबावनो हागौ। ओंखायनो नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामोब्ला अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। आङो बायदिसिना प्रग्रामनिबो भिडिअ लाबोगोन, लोगोसे सम सम बेरायबायबो थानाय जायो नालाय, बेबायदि ट्रेभेल ब्लगफोर बा फुडिं ब्लग बेबायदि आङो जास्ट ट्राइ खालामगोन। ओमफ्राय आङो दहाय बुंदोंमोन ना चन्दननि दखानाव रुटि जाहैगोन होननानै, नै आङो सफैथारबायानो। ओमफ्राय बेयो जादों अदालगुरि मेइन टाउननि खाथियावनो, साइडआव दङ पस्ट अफिस, ओमफ्राय HDFC बेंक, बे खाथियावनो जायो। आङो फ्राय बेयावनो रुटि जाबाय थायो। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर अदालगुरिनिफ्राय नायदोंब्ला बेवहाय मालाबा टेस्ट खालामनानै नायनो हागोन। आं दायो भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै। नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोब्ला अननानै खोन्थाहरदो। बाय बाय।